Oke, deh, bidiब्ला जों उनाव रिजाल्टखौ खोन्थाहरसिगोन. प्लिज सार प्लिज आंनिखौ खालामथारना होथार नांगौ जायोब्ला आं हिनजावखौ बन्दकआव दोनगोन प्लिज सार प्लिज. साख्रिनि थाखायनो हिनजावखौ बन्दकआव दोनलायनोसै होमबा नोङो. टाइमाबो जाबाय. दे जों नोंथांजों उनाव कन्टेक्ट खालामगोन. प्लिज सार आंनिखौ खालामथारना होथार. आंहा सासे फिसाजोबो साफाथार दङ. हा फिसाजो? दे आं नोंथांजों उनाव कन्टेक्ट खालामगोन दे. आं खबर लागोन दे. नेक्स्ट. रलै आं थांग्रोनि. हाट र' आं थांग्रोनि. दा बे बिगुरखौ जोनानै खुग्लुब होलायगोनलां. मानसिया फुंनिफ्रायनो लांजाना दंफैयो बेहा दासो फैनानै मानिबा आगो दाना थां होनानै उनाव था. ओइ सार हाबफैबाय खिन्थु आङो. माथो आसोलसो. साला इन्टारभिउ लाग्राया नोंसो नामा आसोल? बा आसोला दिनैसो नुबायलै आसोल. हा मा खबर आसोल? मा आसोल बेलाय? मा आसोल? आसोल नङाब्ला आं माबा दुप्लिकेट नामा? आरो मा सिङाव उसिया जिरायफैखो? डाइरेक्ट रेजेक्टखा. गेट आउट. अबेनि मोद्ला मोसि साला. संला मंला गोदाव सोराव अभद्र. हे आसोला सिनायाखै आंखौ? सरि सारा सिनायाखै आंखौ? सानसेखालि नों जाहानाव जौ लोंनानै अबस्था गैयि जानाया, गोबा जुबलायनाया, थेलाजोंसो जोङो नोंखौ न'सिम दोनहैलायनाया. बावबाय. आच्छा दे. माथो जेबो लाबोफायासै? आइडि प्रुफ, डकुमेन्टस, एनिथिं एल्स? है डकुमेन्टसफोरखौलाय मा आख' फाख' लाबोबाय थानोब्रा? फाय सलासल मुगासथ' मारिना होगोन आङो जब्दनो. दे मा सोंनो गोनां सोंदो. आथुर जाबाय आं. टाइम गैया आंहा. टाइम गैयाब्लाथ' नोंहा साख्रिखौबो लानो टाइम मोननाय नङा. थां बबेनि जंगलिया मानसिलै. थां हालौना फैग्रो. दासो बे 12थायाव हालौबावो मोसौ. सार ओइ बबेयाव फैनानै सोरजों बाथ्रा रायज्लायनाय बायदि मोनदों नों? अफिसारसो आङो, बे कम्पानिनि सासे अफिसार. मोजां रायज्लायनांगौ. मोजां रायज्लायाखैबा गाज्रि बुंदों नामा आङो? मा अफिसारबानो बिराद इसोर बायदि सानना लाबाय नामा नोङो? नोंबोथ' मानसिसो. मासि गरमब्रा. ओइ सोर गरम बाथ्रा बुंदों? सोर गरम बाथ्रा बुंदों? गेट आउट. इडियट साला. ननसेन्स साइकेल बोरायनि सेन्स. आया आंलाय नोंखौ माला गरम बुंखो? आंलाय एसि गैया फेन गैया बे एथ' गरमाव बोरै थायो बेखौसो बुंदों. अफिसार लायनो एथ' गरमाव थायो. नोंहालाय बेफोरखौलाय मानो नांजानांगौ जाखो? नों साख्रि लानो फैदों ना आंखौ इनसाल्ट खालामनो फैदों? साख्रि नांगौब्रा सार. देलाय नों मा रोंगौ? देलाय मा रोंगौ? इंलिसखौनो बुंलाय. देलाय इंलिसखौनो बुं. इंलिसखौनो बुं. इंलिस. अरे यार इंग्लिश बुं. इंग्लिश. अरे यार पता नहीं ये पागल लोग कहाँ से आया है. है गावहानो इंग्लिश बुं होनबाय नालाय आं इंग्लिश बुंबाय. अरे आं बिदिखौ बुङाखै. माबा मोनसे सेन्टेन्स बुं. सेन्टेन्स गोलाव बुं. गोलाव. बर'नि इंग्लिश होनांगोन ना आमेरिकानि इंग्लिश होनांगौ सार? हाय साला इंग्लिशआबो माबा बर'नि थालायोना. बुं जायखिजाया बुं. दे अब्लालाय बर'नि इंग्लिशखौनो हख्लायनोसै आं रगरा. Our Bodo language is the very गोरा language. Our Bodo language is the very गोरा language. So because of so many people are not knowing because of gra. And so people coming and going. I proud myself. Our Bodo culture is the very मोजां, very good. Into balakata into soprek ay chala manam lagi nong ay sada. I'm dog ay chala. Sir, menisir bagus sir, menisir. If you like my video, please subscribe, like and share. Subscribe, comments. Hey, welcome to my channel. Welcome to my channel. Armin sir.
The number you have dialed is currently switched off. And the number you have dialed is speaking to someone else. अरे यार, ओ security! What? Can I help you, sir? सोर गोसा बुङो, बुरबक! नुवाखै जोंना फरग्रेडनि मानि, स्कुदार मानि, सेकुरिटि मानि माबायदि इंलिश बुङो? दे, अब्लालाय आंबो आमेरिका इंलिशखौनो होख्लायनोसै. Hey, you're the first Christian had Kirsten and Greece to Spain and called the provocations and could fly the helicopter as a Christian had confronted Jesus Christ like friend the first time. Hey, you bastard, the first Christian lighted first the first Kansas many here? You crazy man, it is stupid man had a Christ lighted the first time, an urban neighborhood. बाशार डेन्जारलै माथो फाइ तामान इंलिश मारिबायलै आंथ' पाट्टाखौनो मोनासै काटारा डेन्जार गोन खोमालै है जेबो जायाखै बिना ओरैसो बखिलाबायदों देलाय खेबसे बुंफिनलाय रिपिट बेखौनो सेम बुंफिनलाय देलाय बे फाग्ला बिदिसो जायो दहाय फुङाव खिदोंना खियाखैमोन बेखौनो बावबाय आङो होद फिलुलेस बायदि मोनदों नामा आंनि बुंनायखौ हो सातटानि बाथ्राया गले गले फैबाय थायो नामा हो ओंखारनाय खानस्रि हाबनो रोंफिगोन नामा हो मोसौफोर गोदाव सोराव साला ओइ मा बुंदोंलै हख्लायनोसै नामा सार नांथ'आ र' आच्छा दे नोंनो साख्रि नांगौथ' देलाय बुंलाय बुहुमनिफ्राय अखाफोरसिम जानथाया बेसेबां गोदाव सोराव आंगा मांगा कुइसनफोरखौ सोङो आं माबा अखाफोराव थांफेरदों नामा हो अखाफोरनि जानथायखौ मिथिनो आं माबा साइन्टिस्ट नामा हो बेखौ मिथिना लानो आं बेखौलाय मिथिनालाय मा खालामगोन हो बेकार कुइसनफोरखौ सोङो बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम क'क्राझारनिफ्राय अदालगुरिनिफ्राय चिरांसिम बेसेबां गोजान जायो बेखौ सोङा मानो खोथा गोनां दानो फटाफटनो ओइ बबेनि एथ' साहस गोरा गथ'लै नोङो जाय मानसिफोरा बेयाव फैनानै थोर खमफिनानै जेबो बुंनो हाया जायो आरो नों बेयाव फैनानै आंनि खर'खौ गुदुं खालामफैदों सार दै गुसु लाबोनांगोन नामा होमबा हाब बुरबक सिरिथा नङाबा नोंखौनो दानो थां हरगोन आं आइ गथ' मा मुं नोंना हे सारा दासो सोंदो आंनि मुङा या डिचिं दैमारि सार न'आव अननानै आंखौ सामथायबो होनना गाज्रियो मा या डिचिं दैमारि मा नों बेखौ कुम्फु गेलेग्रा जायगा बायदि मोनदों नामा या यो कृष्टा होनलाबायदो हो नामा बिदि जायो सोरबा नंगौलै सार नामानो या डिचिं दैमारिखा उन्दैनियाव दोनखानायखा ओइ नोंथ' साथामनिसो नाम बुंदो बोरो साथामालाय हाट बुरबक आं सासेयानो या डिचिं दैमारिखा आच्छा दे नोंथ' एथ'बां फालथुना दे आं नोंनाव मोननैसो आउट नलेजनि कुइसन सोंनि देलाय बुंलाय हाथाय दं नाथाय जानो हाया हाथाय दं नाथाय जानो हाया माबेलाय हाथाय दं नाथाय जानो हाया हाथाय दं जानो हाया खानजं नंगौना बा डेन्जारलै सार टेलेन्ट दं सिकिउरिटिफोरावनो होना दोननोसै नामा हाट बुरबक सिरिथा नोङो आच्छा दे बुंलाय लक आप आरो लकडाउननि फारागखौ बुं लकआपआ जाहैबाय जेल सिङाव थानानै बुजानाय आरो लकडाउनआ जाहैबाय बाहेराव ओंखारबा बुजानाय नंगौना सार मानसिया फाग्लाबाबो एसे डेन्जारानो सोंथाबबाय थानांलालै सार फिसा साख्रिखौलाय माथो जानला मेला सोंना हरदो टाइमखौसो जागासिनो टेपा आंखौ माबा रायखुस बायदि मोनदों नामा मोनजाफेरै बायदि मोनदों नामा आंखौ टाइम जादों होनदों जेनेबा आं टाइम जानो हायो नामा मानसिया टाइम जानो हायो टेपापा नोंगो दानो आच्छा जाबाय नोंसा न'खरावलाय साबेसे दं माने फेमिलि मेम्बारा साबेसे जोंहा आफा आइ आरो आं आरो बिनानाव सानै जोबोर मोजां साफा सानै दं आरो बिब' सानै तामान बिउटिफुल सानै दं हा बिब' सानै नंगौ मोजांथार ना नंगौना नङालै नंगौ सार तामान बरिया बिदिब्लाथ' बा सारा सिख्ला होननायखाय अरदावलायदों हान्टार नालाय सारा बिदियावथ' थैफ्रामलायो सारा ओरैनो मेनाजारनि फिसाजोखौ पटायनो हायाखै सारा खुसानायावथ' बिराद मोजां सारा ना ओइ नों ओरै फैलाय
आइदि ओइ सार नों आंखौ सोबादोंना नोंनि केरेक्टार्सफोरखौ एरफुना एग्लुंना होजोबगोन आङो सोर सिख्लाजों लोगो हमो सोर सिख्लाखौ बबेयाव लाङो खोथाजोबना होगोन आं मेदामनोबो अफिसावबो एग्लुंना होजोबगोन आं खोथाना आं नांगौ जायोब्ला नोंखौ प्रमोसन खालामनो हागोन खोथाना दे मेदामखौ खोथाना प्लिज सरि ओइ नोंसोर नांलायबाय थागोन ना आंनो साख्रि होगोन हो आंनो साख्रि होगोन ना होआ मा साख्रि साख्रि नांगौ नोंनो अकात गैया नों गथ' अकात गैया होमाराथ' आंनो साख्रि ओहो होआ मा खालामनो होमाराथ' नों आंनो साख्रि नाय नों फैसा जानाय सोरबा सिख्लाजों बेरायनाय मेनाजारनि फिसाजोखौ पटायनाय गांसेखौबो एग्लुंना एफुना होगोन आंबो कल रेकर्ड जाना थाजोब्बाय आंनाव भाइराल खालामजोबना होगोन आं नोंखौ आंनो साख्रि होआबानो मेदामनोबो खोथा हैगोन लोगोसे अफिसावबो भाइराल खालामजोबना होगोन आं नायबाय था नोङो नाङा दे प्लिज दानफिन आं माबा मोनसे खालामनो हागोन दे प्लिज जेबो खालामनाङा आं 4 ग्रेडनिबाबो होगोन दे प्लिज थगायनो मोननाय नङा खिन्थु थगायब्ला नों जोंहानि लामाथिं थांब्ला लामायाव गाजोल होथेना नोंनि गारिखौ पामचार खालामगोन आं फैबाय जाथारनांगोन हले बा सार बिहासो ओरैनो मोनसिगोनलै माथो साख्रिखौलाय मोजांसो बुंदों साला गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंखौ बोरोलै